आंहा बिराद बिदिनो लेंग्रा जानानै दङ सोलिनो खस्थ' जानानै दङ बेनिफ्राय रायजो राजानिफ्राय आङो एसे अनसुंथाइ लुबैयो आइमोना हाजिरा थांनो हाया आंखौ नायग्रा रावबो गैया आरो बे लेंग्रानि थाखायनो हाजिरा मुजिराबो थांनो हाया जेरावबो ओंखारनोबो थांनो हाया जि खस्थ' सोलिनानै दङ। सासे बेंगुरा जाय सुबुङा जोनोमनिफ्रायनो गावखौ नैबे बेंगुरायै भुगिनो गोनां जादों दिनैसिमबो बिथाङा बेंगुरायैनो भुगिनो गोनां जादों जिहेथु सरकारा गोबां मोजां मोनसे बेंगुराफोरनि थाखाय मोनसे मोजां स्किमफोर बानायसेयावबो खिन्थु नैबे जोंनि गोग्लैसोनाय बा बिथोरिया ओनसोलाव थानाय बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरा बैफोर स्किमफोरनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। जाय सुबुङा बिथाङा आंनि खाथियाव दङ बिथाङा बायदि सरकारा बायदि स्किम फोसावसेयावबो बिथांमोना बै स्किमफोरनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों। आं बिथांनिफ्राय मिथिना लानो नाजागोन जे बिथाङा माबायदि स्किमफोरनिफ्राय बा माबा मोनसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनदों बा अनसुंथाइ मोनाखै आं बेफोरनि सायाव सावरायनो नाजागोन। बिथाङानो जाबाय जोंदाव स्वर्गियारि। बिथाङा राङाफारा हालामनि सिङाव थानाय नैबे 2 नं तराबिल गामिनि सासे थागिबि जोंदाव मुङा जोंदाव स्वर्गियारि। बिथाङा उन्दैनिफ्रायनो जोनोमनिफ्राय लानानैनो गोबां बेंगुराखौ लानानैनो बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों देरबोनाय। आं बिथांनिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन जे माबायदि खस्थ' दुखु दाहानि गेजेरजों बिथाङा दिनैसिमबो गावनि जिउखौ दैदेनगासिनो बिनि सायाव आं मिथिनानै लानो नाजागोन जे नोंथाङा गोबां दुखु दाहानि गेजेरजों नोंथाङा नै दिनैसिमबो गावनि बेंगुरा देहाखौ लानानै नोंथाङा सोलिगासिनो। दा नोंथाङा जों मोनथिनो मोननाय बायदिब्ला नोंथाङा सरखारनिफ्राय दिनैसिमबो मोनसेबो रोखोमनि स्किमनि बा बेंगुराफोरनि स्किमनि फोसावसेयावबो नोंथाङा मोनसेबो लानो हायाखै। बिनि सायाव जों बेखौ नोंथाङा फोरमाय बा नोंथांनि न'खरनिफ्राय जों मिथिनो मोनदों। दा नोंथाङा सरखारखौ मा खावलायगोन? आं सानो सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ लुगैयो आरो मानोना सरकारनिफ्राय आङो जेबोथ' मोनाखै मोननाया। बेखौनो आङो सरकारनिफ्राय दाबो बुंदों सरकारनिफ्राय आङो अनसुंथाइ थांनानै थासान्दि जानो थाखाय हास्थायहरा आरो अनसुंथाइ लुगैयो आरो। आंथ' खामानि दामानि जेबो मावनो हाया। आङो उन्दैनिफ्रायनो आङो बेमार जानानै बिदिनो लेंग्रा जानानै थाबाय। आंथ' जेबो खामानि दामानि मावनो हाला। बेखायनो आङो सरकारनिफ्राय एसे आरो हेमन्त सारमोननिफ्राय प्रमद सारमोननिफ्राय आङो एसे अनसुंथाइ लुगैयो आरो हाग्रामा सारमोननिफ्रायबो आरो रायजो राजानिफ्रायबो आङो एसे थांनानै थासान्दि जानो थाखाय आङो अनसुंथाइ लुगैयो आरो। दा नोंथांनि आखायाव मा फोरमान बिलाइफोर दङ जाय फोरमान बिलाइजों नोंथाङा बैफोर स्किमखौ लानो हायो? आंनि आखायाव दङ भटार कार्ड दङ, ओमफ्राय आरो पान कार्ड दङ, बेनिफ्राय आधार कार्ड दङ, बेनिफ्राय रेसन कार्ड दङ आरो। बेंक पासबुक दङ ना गैया ओमफ्राय नोंथांनियाव? बेंक पासबुकबो दङ। बेंक पासबुक दङ। औ बेनो आरो बेखौनो आङो अनसुंथाइ लुगैहरो आरो रायजो राजानिफ्रायबो आरो सरकारनिफ्रायबो। नोंथाङा सिगाङाव माबाफोर स्किमफोरनि मोनसे सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनखांबाय नामा? आङो सरकारनिफ्राय जेबो मोनाखै सार। दिनैसिम सोरबा सुबुङा नोंखौ हेफाजाब होफेरदोंना होफेराखै? रावबो हेफाजाब होफैयाखै। दिनैनो बेनो फार्स्ट आरो आंनि टाइमा बेनो। नोंथाङा ओरैनो थानाय समाव बहाबाफोर मोनसे अनसुंथाइफोर बहाबाफोर मागियो नामा? औ आङो हाथायाव बिदिनो मागि हैयो एसे एनै। मानो होनोबा आं बेमार एसे नायजानो थाखाय बिदिनो सानाय सुनाय जायो नालाय बेखौनो आङो सानाय सुनायखौ नायजानो थाखाय आङो टेब्लेट बायदिसिना बायनानै जानो थाखाय आङो बिदिनो हाथाइ दिनबाथाय मागि हैयो आरो एसे एसे। ओमफ्राय बेखौनो आरो आंना। हाथाइनि थाखा मोननायजों नोंथांनि बे मुलि बायना जानो नोंथाङा थैयो नामा? बे मुलि बायना जानायावनो सेस थाङो। मुलिनि दामाथ'
मिथिखायो सरकारानो मुलि फाथाय जिहेतु नोंथाङा गस्ला गाननाय जोमनाय बेखौ माबायदि गानो? आङो बेलेगखौ सोहैयो आंना निजे हारसिङै सोनो हाया आङो आखाइयाव मानोना नै आंनि आखाइया खंगा आथिङाबो खंगा आरो निजे आखाइजों ओंखाम जानो हाया आंनि आगदा आखाइयाबो खंगा सारमोनहा सरकार मोनहाबा नुहुरगोन नै आखाइखौ आङो माने बेलेगनि मददजोंसो आङो थांनानै दङ आरो दायो बेखायनो आङो सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ आङो लुबैयो आरो थांनानै थासान्दि जानो थाखाय जोंहा आंहा बिराद बिदिनो लेंग्रा जानानै दङ सोलिनो खस्थ' जानानै दङ बेनिफ्राय रायजो राजानिफ्राय आङो एसे अनसुंथाइ लुगैयो आइमोना हाजिरा थांबा हाया आंखौ नायग्रा रावबो गैया आरो फुथुनोबो रावबो गैया बेखायनो आङो ओंखामबो जानो हाया आइ गैयाबाथाय बेखायनो आङो रायजो राजानिफ्राय एसे गरसे गरनै अनसुंथाइ आङो लुगैयो बेनिखायनो आङो सरकारनिफ्रायबो अनसुंथाइ लुबैयो आरो गासै रायजो राजानिफ्रायबो आङो थाइसे थाइनै आङो अनसुंथाइ लुबैनाय जादों आरो मानोना आङो बेंग्रा मानसि थांनानै थासान्दि जानो थाखाय आरो आङो जेबो खामानि दामानि मावनो हाया नालाय बेखायनो रायजो राजानिफ्राय आं एसे अनसुंथाइ लुबैनानै बेखौ बुंनाय जादों आरो रायजोफोरा एसे अननानै आंखौ सहाय हरदो बेंक पासबुकआव आंनो सोनानै हरदो आरो रायजोफोरनिफ्राय सहाय आं बेखौनो बुंनाय जादों आरो रायजोफोरनिफ्राय जों मिथिबाय बिथाङा गोबां दुखु दाहानि गेजेरजों गावनि बेंगुरा सोलेरखौ देहाखौ लानानै गोबां दुखु दाहानि गेजेराव दिनैसिमबो थांनानै दङ बिथाङा गोबां बायदि बायदि फोरमान बिलाइ थासेयावबो गोबां सरकारा गोबां स्किम दिहुनसेयावबो बिथाङा सरकारनिफ्राय मोनसेबो आसनिखौ मोनाखै होननानै जोंनि सिगाङाव फोरमायथिदों गोबां दुखुनि बाथ्रा जाय सरकारा गोबां मोजां मोजां स्किम बरननानैब्लाबो बिथांमोना दिनैसिमबो खनसे गोबां बोसोर जानायनि उनावब्लाबो 40-45 बोसोर जानायनि उनावबो दिनैसिमबो सरकारनिफ्राय मोनसेबो स्किमखौ बिथांमोना आजावनानै लानो हायाखै गोबां खोब दुखुनि बाथ्रा जों बे समाव मिथिनानै लानो नाजागोन बे जोंदाउ सर्गियारिनि असे बिमा आंगोनि बिमा जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जे गोबां बिथाङा खस्थ'नि गेजेरजों बेंगुरा देहाखौ लानानै माबायदियै थांना थागासिनो दं बिनि सायाव जों मिथिनानै लानो नाजागोन बिथाङा माबायदि खस्थ'नि गेजेरजों बिमाया बेखौ आल लानो गोनां जायो बेफोरनि सायाव जों मिथिनानै लानो नाजागोन आं बे समाव उन थांगासिनो फिसा हौवानि थाखाय एसे अनसुंथाइ बिनो लुगैदोंमोन सरखारनिफ्राय जों जेबो मोनाखै दुखु सुखु बेमार आजारनिफ्रायनो सोरखिनो हायाखै फिसा हौवा सासे उन्दै जोनोमनिफ्रायनो बिदिनो बेंगुरा बेंगुरि जानानै थाबायनो हाया एंबायनो हाया ओंखाम दौनांगौ खिनो हासुनो दोनहैनांगौ ओंखायनो एसे आङो अनसुंथाइ बिनो लुगैदोंमोन आरो दा मा खालामनो सिगाङाव सरखारनिफ्राय माबाफोर मोनदोंना मोनाखैमोन मोनाखै जेबो मोनफेराखै दिनैसिमबो मोनफेराखै जेरावबो बिफेराखै रेशन कार्डआव नाम दङ रेसन कार्डआवलाय नामा दङ सिगांफ्राव माबाफोर बे सरकारनिफ्राय नायफैदोंना नायफैयाखै बेखौबो नायफैयाखै रावबो नायफैफेराखै बेहा फोरमान बिलाइ दङ डकुमेन्टसफ्रा बेबायदि दहाय गाव खिन्थानायानो दङ आरो पान कार्ड दं आधार कार्ड दं भटार कार्ड दङ बेखिनियानो आरो दा नोङो जोंनि बे गुबुन आफादफोराबो नायफैदोंना नायफैयाखै गैया नायफैफेराखै ओमफ्राय सोरबाफोर बिदिनो अनसुंथाइ होफेरबाय नामा होफेराखैबो दिनैसिमबो गैया ओंखायनो नोंसोरखौ हांख्रायबाय थादों आरो बियो गैनायालाय जेबो गैफेरा मोनफेराखै दिनैसिमबो गैया दा नोङो रायजो राजानिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोननो लुबैगोन नामा दा आरो मा रायजो राजानिफ्राय मा मोनो आरो नों रांनि अनसुंथाइ लुबैगोन नामा बे रांखौनोथ' एसे लुगैनाय बायदियानो जादों आरो फिसा हौवानि थाखाय बेमार आजार नायजानो गाव थैस' थांस' थाजानायसिम खस्थ' मोननायसिम जानो होननानै एसे हांख्रायनाय जादों आरो बेखौनो गाननाय जोमनाय होयो ना मा होयो आरो थाखा फैसा होयो ना मा होयो अनसुंथाइ बे लुगैनायखौनो आं बेखिनिखौनो बुं